Winger सालायग्रा winger driver जानो समायबाय मानसिखौनो एसे लेबारफोर फैबाय मावनो थाखाय हायानो ग्रुं ग्रुं मावजोबो मबाइलखौनो दोननो हाया आरोना थाव नुखाबाय दा लोगोसे मस्ला अखाया नायदोनो मर्निं टाइम बाथाय माबायदि हायो दखान खुलिनांगौ टाइमाव खाव खाव हानायाव थांदारा दसे थानानैसो थाङो जि गोजांजोब्बायसो गोजांजोब्बाय नै आखाया नायजाबाबो जादों ओरैबायदि गुसुना बाब्रे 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 मर्निं टाइम बाथाय बेबायदिनो आरोना रेगुलार सानथाम जाबाय बारबावबायसो सानथामनि अखा हानाया गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोजोनथाय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो मर्निं टाइम आरोना लोगोफोर आङो दखानाव थांनो नागिरदोंमोन रेडि जाथ'वाखै दाबो रेडि जागोन अखायानो ओरैबायदि अखा हाबायना माथो होनबावनो आरोना लोगोफोर दायोसो अखा नागारबा थांनोसै आरोना लोगोफोर दसे थाथ'नोसै न'आवनो एसे माबा मावनानै लागोन लामा बानायगासिनो दं आरोना लोगोफोर एसे लेबारफोर फैबाय मावनो थाखाय हायानो ग्रुं ग्रुं मावजोबो मबाइलखौनो दोननो हाया आरोना आं दायो दखाननि माल आरि बरननांगौ बाखि दंबावो बेखौ बरननानै लागोन र' दायो मर्निं लामा बानायदों आङो दहायजाय जा एसे भिडिअ खालामदोंमोन आङो दहाय ओमफ्राय मोजां जायाखै दे आङो खामानि मावबाय थादोंना दखाननि माल थिखोबाय बरनबाय थादोंमोन बे समावहाय मबाइलखौ दसे दोनथ'नानै बानायबाय मावनानै गोलैजोब्बाय आरोना भिडिअआनो जायासै स' दायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो देखायगोन र' दा लामाखौ मायदि बानायदों दिनै आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो हाया स' नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बोराया विंगार सालायनो नागिरदों नायनो बेनि सालायनोथ' रोंजोबखायो बेयो सालायनो रोंनाया विंगार सालायग्रा विंगार driver जानो समायबाय मानसिखौनो विंगार सालायफेराखै दे बे लाइफआव खेनसेबो दिनै फार्स्ट टाइम दान driver बादि नुलालै विंगार driverसो बोथोरानो दिनै दोमैलुलुथार आरोना सासे मबाइलसो नायगासिनो नुखाबाय नोंसोरथ' गारि सालायनायखौ सासे लोगोथ' माने फंबायनि लोगोसो आरोना बे मानसिया जायनि गारि सालायो बैयाव दंहैयो जायनि गारि सालायदों बियो माने गारिया बे गारि मालिकआ फंबायनि लोगोसो आरोना मालिकथ' नङा मालायनि सालायनो ना मा गावनिथाय आं मिथिया आरोना आं मोजाङै मिथिया नों माबा खुदखुरि लाबोदेरबावदों बे माथो सुलबुल नुडल्सआबो गैला मा फिंगार बे खुरिया मा मोनफानाय बे खुरिया माजों माजों मोनफादों बबेजों मोनफानाय होनदों बबे बिस्कुटजों मोनफाया अननायानोथ' हालासो खुरि जानानै जा मोजां जायो आरोना बिदि मोनफानाय खुरैया दाख्लैनिखौबो आङो जा मोजां टिफिन बायदि बेदर सोनानै लाबोबाय थायो आं दखानाव बे बोरायनो जागोनलै बिराद माने भाजा बाथोनफोर लानो सबाइ बिमा दङ एवना जाहैनांगौहाय आङो थांनोसैलै बेबे जि एसे सुइनो जा मोजांथार खुरिया मोनाबाथाय मोजांखौनो नुवा आंना केमेराया माथो होनबावनो आंनिसो नालाय दहाय ओंखाम जाखांनानै लिपस्टिकबो जेबो फुनफिनाखैनो खारजोबनाय दहाय ओंखाम जानायाव जेबो फुनबोखायाखै आं आयनाबो नायबाय ड्रेसआबो गानस्लायखायाखै दा दंखाजोबो नालाय ओंखाम ओंख्रि ओंखामाल' एसे माने संबाय आङो माने बोरायनो गरम लाबोनो गोजांखौ जों जाबाय ओमफ्राय जेरै जादों उन्दुग्राखौ थालाबो खेवखायाखै जेरै दं बिदिनो दोनदों आरो नानिखौल' गानस्लाय होनानै जाहोआबा बेनाव मैला नांजोबो ना आरो नानिया स्कुल ड्रेस गानखानायसोमोन नालाय माने एग्जाम हैनानै दहाय डाइरेक्ट दखानावनो थालांखादों न'आव थांथ'वाखैमोन नालाय एसे गोबावनो माबायदि नुदों लिपस्टिक गैयिजों ओमफ्राय केमेरा गाज्रिनायजों बोरैबा उन्दुनो ओंखारनाय मोन्दों दायो आङो
अबेजोंबा मोनफानाय नां मोनसेयाव अबेजों मोनफानाय स' दायो आङो दसे थानानै थांसै आरोना न'आवहाय एसे बेलासिबाय दायो खोथि जायगा टाइमा 4:51 जाबाय आंहा दिनै ब्लगखौनो मोजां बानायनाय जायासै 4:51 जाबाय दहाय ओरैनो एसे बेस्थ'मोन नालाय आङो बेनि थाखायनो ना दायो थांनानै सिखौ सोमहैगोरनोसै सोमखांनानैसो सबाय बिमा दं हायखौ भाजा एवहोनोसै माने हागोरसै ओमफ्राय उनाव एवनानैहाय सुनोसै आरोना सिखौ मोनाबाबो सुगोन लामगोन ओमफ्राय नानिखौ लेखा फरायहोनोसै फरायहोनो माने मबाइलसो होनांगोन नानिनो मानो होनब्ला गाबोन राइम्ससो नालाय खालि माने अरेलसो आरोना होननाय बिसोरनाथ' नों मिथिखायो राइम्सआ गानसो खननांगौ नालाय बेल'ना हाजोबखासै आरोना उन्दैया होमबाबो नायहोबाय थाबा बांसिन गोसोआव थायो नालाय बेनि थाखायनो स' दायो दसे थानानै थांसै मोनानि आदारा बेनो आंना लाब्रा संसै इस्कस दाख्लैनो लाबोनाय ओमफ्राय आलु दरथाम सयाबिन लाब्रा संसै लोगोफोर अमा नै बेदरा बुरजा नुदोंना लोगोफोर खिन्थु जोङो साथामल' ओमफ्राय बेदरा जोंनि नंजोबा थारमाने सासे बै आदैयाबो गावबो लाबोदों नालाय ओमफ्राय गावस्रा न'आव जाया रावबो गावल' हारसिं जायो आंनो संखानानै आंनो हरनो संनानै होननायखाय ज' संबाय आरोना माथो डाबल संबावनो अमा जानोसैलाय दिनै बेदरा नै जाथावथाव नुखाबाय दा लोगोफोर ओरैनो टेस्टिबो नुखाबायलै मस्लाजों बेदरजों आलुजों टेस्टिबोखासै